बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाम्पार अफार होदों बिथां हाग्रामा महिलारिया बिजाथि लुबैनाय बिथांमोननि थाखाय बाम्पार अफार होदों बिथां हाग्रामा महिलारिया बे समाव 15 जानुवारिनि गेजेराव नोंथाङाबो जुदि बिपिएफ राजखान्थि हान्जानि जुदि बिजाथि जानो गोसोबा एमसिएलए जानो गोसोबा इएम जानो गोसोब्ला नोंथाङा बे समाव बे बाम्पार अफारनि खाबुखौ बा थामहिनबा बे समाव सनानि खाबुखौ नोंथाङाबो लानो हागोन। 15 जानुवारिनि गेजेराव बे अफारा थागोन। बेनि उनाव नाथाय नोंथाङा नायगिरब्लाबो गाबब्लाबो नाथाय बे समाव बे बाम्पार अफारनि खाबुखौ नोंथाङा मोननो हानाय नङा थामहिनबा लानो हानाय नङा नाजाब्लाबो नोंथाङा लानो हानाय नङा। मा होदों बिथां हाग्रामा महिलारिया मा बाम्पार अफार होदों बिथाङा मा सनानि खाबु होदों जाय बिथांमोना 2025 मायथाइयाव जे बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बे समाव बाम्पार अफार होदों हाग्रामा महिलारिया। मा होदों बिथाङा मा अफार होदों बिथाङा बे समाव नोंथांमोननो आबुङै फोरमायगोन बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आबुङै फोरमायगोन बिथाङा मा अफार होदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाय बिथांमोना फैगौ 2025 मायथाइयाव दे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय सिमां जुदि नोंथाङा सुजुदोंबा थामहिनबा बे समाव नोंथाङा जुदि एमसिएलए इएम जागोन होननानै जुदि सिमां सुजुदोंबा सिरि सिमां जुदि नोंथाङा सुजुदोंबा नोंथांनि थाखाय सनानि खाबु बाम्पार अफार होदों बिथां हाग्रामा महिलारिया। नाथाय नोंथांनि आखायाव 2 लाख रां थानांगोन। 2 लाख रां थायोब्लानो नोंथाङा बे सनानि खाबुखौ मोननो थांगोन। नोंथांनि जे साननाय थामहिनबा नोंथाङा लुबैनाय एमसिएलए जानो लुबैनाय थामहिनबा इएम जानो लुबैनाय सिमाङा जाफुंसारगोन। नोंथांनि आखायाव 2 लाख रांनि चेक थानांगोन। 2 लाख रांनि चेक थायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय नोंथाङा नोंथांनि बियाबाव एमसिएलए नि बिजाथि लाइखौ बा बिजाथि बिलाइ नोंथाङा मोननो हागौ गनायथिखौ मोननो हागोन। आरो बे समाव बिथाङा हाग्रामा महिलारिया बुंथिदों दे बे समाव जाय बिथांमोना एमसिएलए जानो गोसो बिथांमोना 2 लाख रांनि चेक होनानै गांसे आर'जलाइ गथायनांगोन बिपिएफ राजखान्थि हान्जायाव अब्लासो नोंथाङा बा बिजाथि मोननो हागोन बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय। आरो दिनैनिफ्रायनो जागायबाय बियो दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 15 जानुवारिनि गेजेराव जानांगोन। 15 जानुवारिनि गेजेराव बे बाम्पार अफारा थागोन आरो बेखिनियावनो नोंथाङा थामहिनबा दिनैनिफ्रायनो फैगौ 15 जानुवारिनि गेजेरावनो नोंथाङा होनो नांगोन 2 लाख रां डनेशन थामहिनबा जमा होनांगोन बिपिएफ राजखान्थि हान्जायाव। आरो बेनि उनाव बिथांमोना बे 2 लाख रांखौ होगोन आरो गांसे आर'जलाइ गथायनांगोन जे नोंथाङा बबे बियामनिफ्राय नोंथाङा बिजाथि जानो लुबैयो। बेनि थाखाय नोंथाङा बे समाव बे आर'जलाइयाव रोखा फोरमायनांगोन। आरो बे खाबुआ फैगौ 15 जानुवारिनि गेजेराव जागोन। दिनैनिफ्रायनो जागायबाय। नोंथाङाबो बे सनानि खाबुखौ लानो थाखाय नोंथाङा दिनैनिफ्रायनो सांग्रां जा आरो सांग्रां जानानै नोंथाङा 2 लाख रांनि चेक होनानै आरो गांसे आर'जलाइ होनानै नोंथाङा बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय फैगौ थामहिनबा बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं 2025 मायथाइयाव बेनि थाखाय नोंथाङा बिजाथि लाइखौ नोंथाङा बे समाव गथायनो हागोन। आरो बे सनानि खाबुआ दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 15 जानुवारिनि गेजेराव जागोन। आरो बेनि अनगायैबो बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिबावदों जे बुंथिदों जे बे समाव थांनाय समाव थामहिनबा 2020 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थि जादोंमोन। बे बिटिसि बिसायख'थियावबो 1.5 लाख थामहिनबा 1,50,000 जाय बिजाथिलाइ गथायदोंमोन बिथांमोननि थाखाय बा बिथांमोननिफ्राय लादोंमोन डनेशन लादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। आरो थांनाय सानाव जे एमएलए जाय बिथांमोना बिजाथि जानो गोसो दङमोन बा गोसो बिथांमोननि थाखाय बा बिथांमोना गिबियावनो बिथांमोननि थाखाय एमएलए फोरनि थाखाय 5 लाख रां पार्टी डनेशन लादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। थोंजों बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया 2 लाख रां जमा हो आरो आर'जलाइ हो बेनि उनावनो नोंथाङा
MCLA बिजाथि बे समाव नोंथाङा डनेसन होनानै नोंथांनि जे MCLA बिजाथि लाइखौ नोंथाङा गथायनो हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया बे सनानि खाबुआ नाथाय दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 15 जानुवारिनि गेजेराव थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया तो बेखायनो नोंथाङाबो जुदि BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि जानो गोसो दङब्ला गोसो गुदुंब्ला नोंथाङाबो बे सनानि खाबुखौ लानो हागोन आरो बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों আমি আমার যেটো 2025 যেটো বিটিসি নির্বাচনের যেটো ক্যান্ডিডেট এটো আমি অতি সোনকালে ঠিক কৰিম বুলি আজি আলোচনা হৈছে আৰু জনে জনে খেলিব ইচ্ছা আছে অহাকালি পৰাই টিকিটটো বিচাৰিব পাৰিব আৰু ফিজটো 2 লাখ চেকত দিব লাগিব এটো কেছ টাকা নহয় বাই চেক আমাৰ দলত মানে ডনেশ্যন দিব লাগে জনে জনে ক্যান্ডিডেট বিচাৰিছে এইটো জানুৱাৰী মাহৰ 15 তাৰিখৰ ভিতৰত শেষ দিনা ইয়াৰ ভিতৰত যিসকলে ইলেকশ্যন খেলিব বিচাৰিছে BPF দলৰ হৈ এইটো জানুৱাৰী 15 তাৰিখৰ ভিতৰত কিবাটো এপ্লিকেশ্যনটো দিব পাৰিব ইয়াৰ পিছত নোৱাৰিব আৰু ইয়াৰ কাৰণটো কি আগত আপোনালোকে এনেকুৱা পইচা দিয়া নিয়ম নাছিল নাই আগতো লৈছে আগত 1.5 লাখ আৰু MLA বিলাক 5 লাখ এনেকুৱা ডনেশ্যন লয় আগত 1.5 লাখ আছে MCLA টো এই ইয়াৰ আগত লোৱা নাছিল আমি প্ৰথমবাৰ হৈছে যোৱা 2020ত এইবাৰ সেকেন্ড আমি আমাৰ যেটো 2025 যেটো বিটিসি নিৰ্বাচনৰ যেটো ক্যান্ডিডেট এটো আমি অতি সোনকালে ঠিক কৰিম বুলি আজি আলোচনা হৈছে আৰু জনে জনে খেলিব ইচ্ছা আছে অহাকালি পৰাই টিকিটটো বিচাৰিব পাৰিব আৰু ফিজটো 2 লাখ চেকত দিব লাগিব এটো কেছ টাকা নহয় বাই চেক আমাৰ দলত মানে ডনেশ্যন দিব লাগে জনে জনে ক্যান্ডিডেট বিচাৰিছে এইটো জানুৱাৰী মাহৰ 15 তাৰিখৰ ভিতৰত শেষ দিনা ইয়াৰ ভিতৰত যিসকলে ইলেকশ্যন খেলিব বিচাৰিছে BPF দলৰ হৈ এইটো জানুৱাৰী 15 তাৰিখৰ ভিতৰত কিবাটো এপ্লিকেশ্যনটো দিব পাৰিব ইয়াৰ পিছত নোৱাৰিব আৰু ইয়াৰ কাৰণটো কি আগত আপোনালোকে এনেকুৱা পইচা দিয়া নিয়ম নাছিল নাই আগতো লৈছে আগত 1.5 লাখ আৰু MLA বিলাক 5 লাখ এনেকুৱা ডনেশ্যন লয় আগত 1.5 লাখ আছে MCLA টো এই ইয়াৰ আগত লোৱা নাছিল আমি প্ৰথমবাৰ হৈছে যোৱা 2020ত এইবাৰ সেকেন্ড